मोजाङै मोजां अखा बांखा लाबालासिनो जोबोद मोजां खुंहोगोन नारायण नारायण Pabilai, lai bilai. Oh, rola sih menjaga. Singa dini dol harmoni nalfोरखौ dini akrak polisigan duar mukri nama bunga iko jaga sibo jogara jubai जोंनि दामगाव जौगालु क्लाबनि गासिबो सेंग्रा रायजो-राजा बिथांमोना दिनै आखाइ खुलिजेनसिगोन दिनैनिफ्राय बेखौ गासिबो गोसोबादि दामनो मोनसिगोन रिहार्सेल खालामनो मोनसिगोन नै जा गासिबो जगार जाजोब्बाय नारायण दामग्राबो दं नारायण दामग्राया नै बियो नोंथांमोना भिडिअखौ गासिबो फारियै जोबजासिम नायलांदो गासिबो फारियै दिन्थिलांबाय थागोन दायो मा होनो बेखौ दुवार मुखुलि खालामजेनसिगोन नै ओरै सेंग्राफ्रा नै जोंहा गासिबो रेडि जाजोब्बाय दान्दिसे उनावनो खालामसिगोन मोनबाय सेंग्रा माखायारि गासिबो खाथियाव फैजोबदो खाथियाव फैजोब नै गाइस नै बिसोरो देउरि बिथांमोना दै सान्थि सारबाय नैबे रायसनगिरि बियो रायफोरगिरि ना मा बुङो नै जा देउरिया दै सान्थि सारबाय गासिबो गोथार जानायनि दै सान्थि सारबाय नै दा जोंहा रायफोरगिरि ना मा बुङो बियो फंनैसो बिबुंथि होसिगोन गासिबो रेडि जाखाजोब्बाय मास्टार मानसि गोजौ थाहैखो खाथियाव थाबा नोंहा दे नोंसोरनो जाबाय कृष्णनि देव देवता दिनै जों बेयाव जयै गाम गामिनि जौगालु आफादा दिनै जौगालु संघआ दिनै बेयावनो माबा बायदिसिना दामग्रा देग्रा बायदिसिना दल हारमनि जाबख्रिं गासैखौबो लानानै दिनै नोंसोरखौ खस्थ' खालामनो नागिरदों बेयावनो फांसन खुंगोन माबा बबावबाफोर दामग्रा देग्रा लांनानै बबावबा मोसानाय मुसुरनाय रंजाहैगोन बेफोराव जाहाथे हानि बिगिनि जानो मोननाय नङा होननानै बुंदों नों आइ बिमा सरासतिखौ लानानै जों दिनै बेयावनो नोंसोरखौ भक्ति खालामनाय जादों होननानै बुंदोंलै बेयाव जों गाम गामिनि रायजोआ जाहाथे बेयाव जुग जौगालांबाय थानो हायो बेयावनो दामग्रा देग्राफोरा गासैखौबो रोंगौथि जालांनो हायो बेखौ लानानै दिनै नोंसोरनाव आर'ज गाबनाय जादोंलै आइ बिमा सरस्वती नोंनि मुङाव दिनै धप धुना आलारि बाथि दिनै फुल प्रसाद लानानै दिनै दामग्रा देग्राखौ भक्ति खालामनाय जादों होननानै बुंदोंलै आइ बिमा सरस्वती सिंथि हरिबल आरो एकबार जय बैसागुनि जय बैसागुनि जय बैसागुनि नै जोंहा लागायबाय नै दामनाय जेनबाय जोंनि दामगौ हारिमुफोरजों खुंफुंजादों बेखेवजेनबाय दे मोनथामबा दामजोबदो गासिबो लोगोफोर गाइस नायलांदो गासिबो नारायणमोनि नोंसिनि देग्लाय बैसागुफोरखौ आं मोजाङै मोजां अखा बांखा लाबालासिनो जोबोद मोजां खुंहोगोन नारायण नारायण बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोरमायनो होननानै सोरगोनिफ्राय बिरबोना फैदों गासिबो रायजोफ्रा मोसाजोबदो माथो दल थाजोबखो
Oh, बै मोनसे मोन नामा बै मोनसेया? नै जोंहा गाइसफोर नायलांदो नै हांखा खुलिजेनबाय दिननिफ्राय नै दामगिरि बिथांमोना दामनो आखायाव लाबाय नै guys जोंहा दायो पस्टार जासिगोन लाइभ बिलाइखौ रानगासिनो सेंग्राफोर मोनजाथ'वाखै ना मा बिलाइ लाइभ बिलाइ र' लासै मोनजागोन लाइभ बिलाइ नङा खालि फंबाय पस्टाराव गोदै होदों ना होआखै होदों ना होनाय जा एसे बुरजा बेनो गथ' मानसि नै दा जोंहा लुबैलुबैना पस्टार जानो नागिरदों अ बैनावसो नै लाइकखौ मोनजोब्बाय दा गासिबो मोनजोब्बाय मोनबाय मोनजाबाय ना गोथाव ना गोदै जादों जायाखै गोदै फैनाय बेसे बुरजा दे मा रांग्राया खोलैलायदों नामा खोलैनाङा जोंहा पस्टारा एसेल'सो जाग्रा बिथांमोना जोबोद बुरजा दङ नोंसानो भाया गय बेफारि नोंसानो माया फाथै बेफारि दिनै टिकिटाव गावाखै नोंजों आंजों टिकाफाराव दिनै टिकिटाव गावाखै नोंजों आंजों टिकाफाराव आन्दारि चिनियालि नोंसानो माया गय बेफारि नोंसानो माया फाथै बेफारि दिनै टिकिटाव गावाखै गोदान ना